सेल्फ इमप्लयमेन्ट लिंक शर्ट टार्म ट्रेनिं प्रग्रामखौ दिनै एनआरड फरायसालियाव आरो बेरगाव आइटिआइ कलेजाव लायो। दिनै बिटिआर सरकारनि मददजों खैराबारिनि एनआरड आरो बेरगाव आइटिआइ फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय रोंगौथि साख्रि आरो फालांगियारि जौगाथाय मिशननि सिङाव बिटिसि सरकारा दिनै सि सुथाबग्रा मेसिन साखा खबनैनि फाहामनो नांगौ जानाय आइजें आरो इलेक्ट्रिशियाननि नांगौ जानाय मुवाजों लोगोसे बिटिसि सरकारनिफ्राय गोनांथार सार्टिफिकेट बिलाइ गथायो। थारैनो सेल्फ इमप्लयमेन्ट लिंक शर्ट टार्म ट्रेनिं प्रग्रामनि गेजेरजों गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि नागिरालाबानो गावनि रोंगौथिजों रां आरजिनो हानायनि राहा खालामना होदों। सेल्फ इमप्लयमेन्ट लिंक शर्ट टार्म ट्रेनिं प्रग्राम जाय फरायसाया फोरोंथाय लादोंमोन दिनै सि सुथाबग्रा मेसिन साखा खबनैनि फाहामनो नांगौ जानाय आइजें आरो इलेक्ट्रिशियाननि नांगौ जानाय मुवाजों लोगोसे बिटिसि सरकारनिफ्राय गोनांथार सार्टिफिकेट बिलाइ गथायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा। बिथां बाहागो लायो खैराबारि बियाबनि एमसिएलए भबेन चन्द्र बर' लोगोसे बिटिआर खुंथायनि मावथि बिथांमोना।